दुलाराय बर' हारिमु आफादफोरखौ दाब दाब जायगाफोराव फैबाय थानाय रंजालि बैसागुखौ नोजोर बोनानै बर' हारिमुनि हारिमुआरि मावबादा हाबाफारि लागासिनो थानायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो बेरगावआवबो दुलाराय बर' हारिमु आफादा बैसागु मेथाइ, दामजु आरो मोसामुनि सायाव मावबादा खुंफुंदों। बेरगाव जिल्ला तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लानि जथाय बानजायनायाव दिनै 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै 5 एप्रिलसिम सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों बैसागु मेथाइ, बैसागु मोसानाय आरो बैसागु दामनाय देनाय आगजुनि सायाव फोरोंथाय मावबादा खुंदों। बेरगावआव थानाय हारिमु नयंआव उदालगुरि, तामुलपुर, खैराबारि, बकटपारा, डिमाकुसि, पानेरि, टंला, बेरगाव बायदि ओनसोलनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बे मावबादायाव ज'यै बाहागो लादों। हारिमु आफादजों लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद बे जथायै दिनैनिफ्राय एखनब्ला 1 एप्रिलनिफ्राय 5 एप्रिलसिम बैसागोनि सोमोन्दै मोनसे मावबादा खुंनाय जादों। बे मावबादा खुंनायनि गुबै थांखियानो जाबाय जे बर'फोरनि गेजेराव बैसागो मेथाइखौ गोदोनि बायदि खना, दा बेयो गेजेनलांबाय। थिग बेबायदिनो बैसागो मोसानायफोराबो गेजेनलांगासिनो दङ आरो बैसागो मेथाइ खननायाव जि बर'नि दामजुमु, बे दामजुमुखौ बाहायला। दा बेखायनो बे नोजोरखौ होनानै दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथोनाव जि बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेननायाव बा मोनसे नोजोराव साननाय जादों दे बे मोनसेल' जिल्लाजों बिखौ मावबादा खुङोब्ला बे साबजानाय नङा। बेखायनो मोनसे थांखि लानाय जाबाय दे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे दे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादखौबो सरजाबनानै मोनसे दिनैनिफ्राय जागायजेननाय मावबादाखौ बेखौ खुंफुंनाय जादों आरो बेखौ हेफाजाब होनाय जादों मैखोमै जोंनि हारिमुवारि जायखिजाया खामानियावनो मदद होबोबाय थानाय साखाथियावनो थानाय बेरगाव जिल्ला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ हाजासे मदद होदो। नाथाय जोंनो रावबो राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा रावबो बेबायदि फान्डिं होनाय जों दालासिम मोनाखै। दा बे मोनसे दुखु गोनां। बर' हारिमुखौनो जोङो फेहेरनो नाजानाय बा जौगाहोनो नाजानाय, बेबायदिनो थाबनो नाजानायाव दे अरायबो रांखावरिनि मदद नांगोन। बे मददखौ जोङो दालासिम मोनाखै। बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेखायनो जोंनि बर' हारिनिनो बा बर' समाजनिनो मोनसे आथिखालाव सरकार दोङो होनोब्लाबो बे सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनैया बे दुखु गोनां बाथ्रा। बेखायनो आङो फिन खावलायबावदो जाहाथे सरकाराव थानाय सुबुंफोरा जाहाथे बर' हारिनि हारिमुखौ जौगाहोनायाव जोंखौ मदद होयो। मैखोमै गुबुन गुबुन आफादफोरखौ मदद होनायजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादखौ थोंजोङै मदद होनांगौ। मानोना जायखिजाया खामानियावनो रांखावरिनि गोनांथि दङ। बे गोनांथिखौ जाहाथे आथिखालनि सरकारा सुफुङो। बिटिआरजों लोगोसे आङो आथिखालनि आसाम सरकारनि जिथुनिखि सरकाराव दङ बिबानगिरिफोरखौ बिथांमोननि जाहाथे गोनांथिखौ जोंनो होनानै जोङो जोंनि जिथुनिखि मावथाय, बे मावथायाव मदद होनो थाखाय आं खावलायबाय थाबाय। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।